ओइ सेंग्रा र' बेयावनो थाथ'बाबो गावनाय जागोन। मा नांगौ नोंनो? आरो नों सोर? बेयाव मानो फैदों? माबामोनलै सार, आं नोंसिनि सारमोनखौ लोगो हमनो फैदोंमोन। मानि सारखौ लोगो हमनो फैदोंमोन आं? माबा खामानि दं नामा नोंहा सेंग्रा सारजों? सरखारनि संगालि नङाथ' नों? हाब सार, आं बिदि सरखारनि संगालि नङालै सार, आं बिदि नंथारा। सार आंखौ फोथाय, आं बेबायदि हाबा मावग्रा नङा। थगायाखैथ' नोङो? आं मानो थगायनो सार? आं थगायाखै सार, आंखौ फोथाय, आं बेबायदि संगालि हाबा मावग्रा नङा। दे मोजां बिदिब्ला, आरो उनावहाय संगालिनि हाबा मावनाय खोनायोब्ला दिगदार जागोन। उनावहाय माबा मोनसे खोनायोबा खोथाया हले गाज्रि जागोन, बेखौ मिथिखा। नोंथां, नों सारनो खबर है, सोरबा सेंग्रा नोंखौ लोगो हमनो फैदों होननानै। जागोन दे, आं खोन्थाहैगोन। आरो नों सेंग्रा बावनो थाथ'। सारनि अर्डार मोनाबा नोंखौ सारनि खाथिसिम लांनाय जानाय नङा। बेखायनो नों बेयावनो दलर थाबाय थाथ'। जागोन दे सारमोन, नोंसोर सारनोल' खोन्थाहैदो आंखौ फैदों होननानै, आं बावनो थाबाय थागोन दे। सार, आं सिङाव हाबनो हागोन ने? औ, हाबबो दे। थेंक इउ सार, गोजोननाय थाबाय सार। बुंनायसाय, बेयाव फैनायनि जाहोना मा आरो मा खबर लानानै फैदों नों? सार, खबरा बेनोमोनदि दाखालि लाइजाम हरनाय सेंग्रा दिनै नोंखौ लोगो हमनो फैफिनदोंमोन सार। सार, नोंथांनि अर्डार मोनैखाय जों बिसिम लाबोनाय जायाखै सार। बबे सासेयामोन? माबायदियामोन? सार, 1 बोसोर आगोलहाय जों बिसिनि न'आव थांनाया, बिस्राहाय बिदा फंबाय साबामोन। सारा नोंनो रायलायहैदोंमोन ना, बे बिमा बिफा हगार हरैया? खोथाया बिदिसो जानानै दं होनबा? दाखालिनिफ्रायनो बियो जोंनि आफादाव हाबनो होननानै फैबाय थादोंमोन सार। नोंखौ लोगो हमनो होननानै फैबाय थादोंमोन। नाथाय सारा बेयाव गैथ'वामोन ना, गुबुनावसो दंहैयोमोन। आइ सि। दे, बे सेंग्राखौ लिंना लाबो बिसिम। जागोन दे सार। सार, बेनोमोन सार, नै लाबोबाय। औ दे, नों दायो थांनो हासिगौ। गोजोननाय थाबाय सार। खुलुमनाय थाबाय सार। औ दे, मा मुं मोनलाय नोंहा सेंग्रा? माबा सार, आंनि मुंखौ अनजालु होननानै बुङो। बबे गामिनि? आं सामफुर बालाबारि गामिनि सार। न'खरावलाय साबेसे दं? गासै न'खराव 7 जन दं सार। बिदा फंबाय 7 आरो आइ आफा। न'खराव नोंनो देरसिन नामा? औ सार, आंनो न'खराव देरसिन। बेसे फरायनाय? थाखो 10 सिमल' फरायदों सार। न'खराव दा माबोरै दं? मोजां सार, न'खरावथ' दा जोंहा मोजाङैनो दङ। नाथाय गामियावसो बांद्राय सुख गैया। सरखारनि मानसिफ्रा फैयै गामिनि रायजो राजाखौ बुफैयो, धमखि फैयो, सोरखौबा लाङो। नों दा मा सानदों? आं बेखौनो सानदों सार, नोंथांनि आफादाव हाबनानै सरखारजों जुजिनो आरो बर' रायजो राजाखौ हेफाजाब होनो, बर' रायजोखौ गुबुन हारिनि आखाइनिफ्राय सेख'नानै लाबोफिननो, आलादा बड'लेण्ड सोरजिनायाव नोंथांखौ हेफाजाब होनो। नाथाय मिथिगौ नों बे आफादाव हाबनायनि फिथाइया मा जागोन? मिथिगौ सार, आं मोजाङैनो मिथिखागौ। मिथिब्लाबो नों बिमा बिफानि सायाव आलो देरबोनाय गथ'। नाथाय बे आफादाव हाबोबा बिमा बिफानि जाथि खुरमानि अननाय लुबैबा मोननो थांनाय नङा। खालि दङ जोंनि सेराव सिलाय, बारुद आरो सान हर ना गुरना हाग्रा बंग्रा लेवार दाउखानि आदार जानांनाय। बैफोरबायदि जेंना जेंसिखौ नों सहायना थानो हागोन ने? हागोन सार, मानो हाया जानो। नाथाय मोनसे खोथाखौ गोसोआव ला सेंग्रा, जाय बे आफादाव हाबदों बियो थांफिननायनि राहा लामा गैया। बे आफादनि नेमा सरखारनि बायदि नङा। सरखारनि रुल्स एन्ड रेगुलेसननिख्रुइ जोंनि आफादनि रुल्स एन्ड रेगुलेसना 2 गुन बारा। जायनो बे रुल्स एन्ड रेगुलेसनखौ सिफायगोन बेनो सरखारनि आदार जानांगोन। जाय मानसिया बे आफादाव खनसे आगान होफैबाय, बेयो थैनानै थांब्लासो थांफिननो मोननाय। नाथाय गोथाङै थांफिननो मोनैनि जाहोना बेनोदि जों जाबाय रौनिया हान्जा, सरखारनि बेरेखा हान्जा, सरखारजों नांग्रा हान्जा। बेखायनो सरखारनि सिलाय बारुदनि गुलिया माब्ला नांगोन बेखौ रावबो बुंनो हाया। बेखायनोथ' बुङो आं, जाय मानसिया बे लामायाव खनसे आगान होयो बेयो गोथाङै थांफिननायनि जेबो आसा गैया। बेफोरखौ आं जेबो जिंगासिया सार। नांगौ जायोब्ला आं आंनि जिउखौनो बावगोन। बर' रायजो राजानि थामोन्थानि थाखाय आरो आलादा बड'लेण्डनि थाखाय आं नोंथांखौ हेफाजाब होनो फैदों सार। नांगौब्ला आंनि जिउआनो जोबथों, रायजो राजाफ्राल' सुख सान्ति जाथों, बेनो आंनि सिमां सार। थिग दं बिदिब्ला।
दिनै नों न'आव थांदो आरो न'खरनि सुबुंफोरजों मोजां गाज्रि रायज्लायनो फैदो आरो खबर होनानै फैदो। नङाब्ला नोंसिनि न'खरनि जाथि खुरमा बिमा बिफा बिदा फंबाय गासिबो नागिरबाय थागोन आरो गोदाव सोराव जागोन। आं न'आव थांला सार। मानो? दिनैनो थालांखानोसै सार। बिब्दिब्ला न'खरनि मानसिफ्रा मिथिखादों नामा नोंखौ बेयाव फैदों होननानै? मिथिनायालाय मिथियाखैमोन सार। बिब्दिब्ला नों न'आव खनसे थांनानै फै आरो मोनसे खोथा गोसोआव ला। मा सार? दिनैनिफ्राय नों जोंनि मानसि जाबाय। रोजा रोजा साबायखर थाबाय सार आंखौ लाखिनायनि थाखाय। जोबोद गोजोननाय थाबाय सार नोंथांनि आफादाव थानानै आं हारिखौ सिबिनो थाखाय खाबु मोननायनि थाखाय सार। आरो मोनसे खोथा गोसोआव ला सेंग्रा। मा खोथा सार? आरो बे आफादाव हाबनायखौ नों रावनोबो दाखोन्था। नोंनि बिमा बिफा बिदा फंबाय बिसोरनोल' खोन्थानानै फै। थार लोगोनोबो दाखोन्था। जागोन सार बेफोरखौ नों जेबो सिन्था खालामनांगौ गैया। दे बिदिब्ला थांदो। जागोन सार।